गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव आरोबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय जों मिडिया जिखुनु निउज पर्टेल बड'लेण्ड बुब्लि बा आर'नाइ रादाब बेवहाय जों मोनसे फरायसा गथ' सेंग्रा ना जोंनि इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेजनि सासे फरायसा गथ' बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेजाव मा सोलिदों दा जोंनि बे सुबुङा बै सेंग्राया बुंनाय बायदिब्ला बै फरायसा गथ'आ बुंनाय बायदिब्ला जोंनि नलेज फेस्टिभेला जों बिनि थाखायसो खुंनाय जादोंमोन नामा जों नलेजखौ मानि थाखाय लानाय जायो दा दान्दिसे जों नैबे जाय सुबुं बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेजाव फरायनाय सेंग्रा बा स्टुडेन्ट बिनि जाखिनि बुंनाय बेखौ नोंथांमोना दान्दिसे ससेल' बेखौ खोनासंनानै नायदो। होनोब्ला 1 पइन्टआनो जाबाय मानो होनोब्ला जोंनि गेजेराव एभेलेबल बड'लेण्ड इउनिभारसिटिया बिजाबफोरखौ होनो हाया जायनि जाहोनाव जोङो दुखानफोराव सोंहैब्लाबो बे बिजाबफोरखौ जोङो मोननोनो हाया। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेजाव बिसिबां मा क्राइसिस बिसिबां मा आंखाल जानानै दं ना नैबे सुबुं नैबे सेंग्रानिफ्रायनो हयथ'बा नोंथांमोना खोनाबाय बा मोनथिबाय जानांगौ माखासेखौ आं उनावहाय जोबथारनायाव होनानै होगोन। दिनै प्रमद बर'नाव खावलायदों सासे फरायसाया बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेजाव नांगौ बायदि लेखा गैया मानो नलेज फेस्टिभेलखौ जों मानो थाखाय खुंदोंमोन लेखा खमायनो थाखाय बा लेखाखौ जोङो बिजाबखौ जुदि जों एभेलेबल खालामनो थाखाय नङाब्ला मानिथो नलेज फेस्टिभेल बिनि अनगायैबोथ' नोंथांमोना नलेज फेस्टिभेलखौ जि जायगायाव खुंनांगौ थिग पइन्टआवनो खुंहैदों बे जायगायावनो जुदि लेखाया जुदि एभेलेबल खालामनो हायाबा नोंथाङा मानि CM जाखो इउजि ब्रह्म बिथाङाबोथ' मानो बेफोरनि खेथ्रआवथ' माखासे बाथ्राखौ इउजि ब्रह्ममोन बायदि बिराद इजि बुङोमोन नोंथांमोना बहुत खोथा बुङोमोन दिनै इउनिभारसिटि कलेजाव लेखाया मानो खम जानो हमदों आरो जाय सुबुङा पास जाथावथाव नङा बेफोरनो माबोरै पास जानानै फैदों नोंथांमोननि आमोलावनो बेफोरबायदिया सोलिदों नामा जुदि सोलिदोंबा बिसिबां एकदम जाया थाखा गोनां बेफोरसो एभेलेबेल मोजाङै पास खालामनो हागोन जाया थाखा फैसा गैया बेफोर बिदिब्ला पासखौनो खालामनो हाहैया दिनैहाय जायफ्रा थाखा फैसानि एभेलेबेल बेफोरसो जेरैबायदि इउजि ब्रह्मनि फिसाज्लाफोर गथ'फोर इउजि ब्रह्मनि न'खरनि मानसिफोर रिलेटिभफोर बिथांमोना दिनै थाखा फैसाजों दिनै हाहैदों दिनै बै सुबुङा दिनै मा बाथ्रा बुंबावदों जायहा दिनै न'आव आबाद मावनानै खामानि मावनानै गोसो होनानै लेखा फरायहैदों दिनै बेफोरबायदिया पास जाना फैनांगौमोन बेफोरबायदिनो पास जानानैनो फैया दिनै बेफोरबायदिनि मार्क नाम्बारफ्रानो खम जानानै फैयो होनबा बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेजाव मा सोलिदों एसे नोजोर हो इउजि ब्रह्म नोंथाङाबो एसे सोलिहो नोंथांखौ आं बुंनो समायामोन नोंथाङा जोंखौ बिराद एडभाइस होनांगौमोन बिराद फोरोंनांगौमोन नोंथांमोननि एडभाइससो जों लानांगौमोन खिन्थु जों नोंथांमोनखौसो उल्था बखिफिननो गोनां जादों नोंथांमोनालाय मानि लिडार जाखो रिजेन होनानै थादो इउजिन ब्रह्मआबो ओमफ्राय प्रमद बर'आबो रिजेन होदो थानानै लाब गैला मानो होनोबा दुखुनांथाव नोंथांमोननि बे पलिटिक्स सोरबा खानाय गैयि सोरबा खानाय गोनां गैयि माबा माबि बाथ्रा बुंलायबाय थानाय लासिं सिं लाजिथाव बाथ्रा नोंथांमोना गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिराद सान्थियै सालायनांगौमोन दिनै इउनिभारसिटि कलेजाव दिनैहाय लेखानि प्रब्लेम टिचारनि प्रब्लेम मार्कनि प्रब्लेम माब्रै क्लासनि प्रब्लेम दिनै जाया थाखा फैसा गोनां बेफोरसो मोजां पास जानानै फैगोन लेखायानोथ' एक नाम्बाराव प्रब्लेम जानानै दङ दिनै बै सुबुङा दिनै मानो एफाराब खावलायनो गोनां जादों एफाराब मानो बुंनो गोनां जादों इउजि ब्रह्ममोन बायदि प्रमदमोन बायदिया लाजिनो रोंथाराखै नामा माखौथ'लाय नोंथांमोनालाय सानसे समावलाय फरायसा गथ'फोरखौलाय लानानै एफाराब राजा लामा गाथेबोगो इउजि ब्रह्मआबोथ' राजा लामा गाथेदोंना मेगन मेसेबना सागान होग्राफोरा इउजि ब्रह्मआबोथ' मेगन मेसेबना सागानखौ होदों नोंथांमोनखौ फोथायनानैनो दिनैहाय मा खालामखो मेगन मेसेबनानै इउजि ब्रह्मआ मा खालामदों इउनिभारसिटि कलेजाव स्टुडेन्टफोरखौ बर' सेंग्राफोरखौ बर' लाइमोनफोरखौ बावहाय फरायसा गथ'फोरखौ मा खालामदों दाल खालामनानै होदों जायनि जाहोनाव दिनै बै सुबुङा दिनै फेसबुक पेजआवहाय दिनै गावनि फेसबुकआव बुंनो गोनां जादों दिनै खावलायनो गोनां जादों नोंथांमोना मावनो हायैनि मा गिदिर बाथ्रा बिलाय नोंथांमोना दिनै पावाराव दं नोंथाङा मन्थ्रिलायबावसो इउजि ब्रह्मआ मानि मन्थ्रिमोनलाय रायजोफोर एसे लिरनानै हर बे इउजि ब्रह्मआ मा बिबानाव दङ आं बेखौ गोसोआव गैया दै लिरनानै हर एसे कमेन्टआवहाय इउजि ब्रह्मआ दिनैहाय मा खालामदों
मेगन मिसेबना होनानै दिनै इउनिभारसिटि कलेजाव लेखा एभेलेबल खालामनानै होदो दिनै नोंथांमोनखौथ' फोथायनानै दङ जायफोर फरायसाफोर दङ खोथाया बेफोरबायदि दिनै प्रमद बर'मोना दिनै मावोब्ला मावनो हायो बेफोर सानसेनि खामानि बेफोरबायदिया दिनै लाइब्रेरि गैयानो मा खालामखो बेफोरखौ दिनै नोंथांमोननि आमोलावनो गासैखौबो जों मावफुंजोबगोन होननानै बुंदों बोसोरथामाव जोङो मेगन मिसेबनानै बा हर सान खामानि मावदों होननानै बुंदों नोंथांमोना नोंथांनि खाथियाव इउजि ब्रह्मनि न' खाथियाव उसुं गुदियावनो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेज दं बेहाय दिनै लेखानि प्रब्लेम जानानै दङ जाय मानसिया दिनै आं माखासे बाथ्राखौ बुंजोबाखै जाय बै सुबुंनि बे बाथ्राखौ नोंथांमोननो दान्दिसे खोनासंहोबावलांदो जायफ्रा बे भिडिअखौ नायनो मोजां मोना एकदम दानायखादै स्किप खालाम आरो ओंखारलां आनसाबस्क्राइब खालाम बास बेनोल' ओरैनो नाङा बाङा ओरैनो गोदाव सोराव खर'खौ गुदुं खालामनानै लाब गैया जोंफोर बेफोरबायदि लाइनावनो जों बुंग्राखा आरो बुंलांबाय थागोन सोर हाग्रामा सोर प्रमद बर' सोर गबिन्द सोर धीरेन माबा माबि जों रावखौबो सिनाया मिथिबाय बुंनांगौ सिदा सिदा बुंगोन मिथिबाय जायखौ पइन्ट खालामनांगौ बेखौ सिदा सिदा पइन्ट खालामगोन खिन्थु जायहा खुंथायाव थागोन खोनासंनांगोन 100% थ' बिदिब्ला बै सुबुंनि बाथ्रा बुंनायखौ दान्दिसे खोनासंनानै लादो गुड इभिनिं बयनिसिमबो नोंथां प्रमद बर' सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट आं सानदों नों बेखौ मावफुंनो हागोन मानो होनोब्ला बिटिआरनि सासे सिएम आरो बेयो गासैबो नोंनि आखायावनो दंजोबो बेनिखायनो आं नोंखौ मावफुंनो हागोन होननानै सानदों मानो होनोब्ला जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव बेसेबां फरायो बे गासै फरायनाय स्टुडेन्टफोरा गिखांनाय फैयो मानो होनोब्ला जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय गासै स्टुडेन्टफोरा मानो गिनाया फैयो होनोब्ला वान पइन्टआनो जाबाय मानो होनोब्ला जोंनि गेजेराव एभेलेबेल बड'लेण्ड इउनिभारसिटिया बिजाबफोरखौ होनो हाया जायनि जाहोनाव जोङो दुखानफोराव सोंहैब्लाबो बे बिजाबफोरखौ जोङो मोननोनो हाया बहुद गोब्राब अर्डार होबाबो जोङो मोननोनो हाङा बेनिखायनो सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव थानाय बुकफोरखौ जाहाथे एभेलेबेल दिहुननो होयो आरो लोगोसे 2 पइन्टआ जाबाय जिथियानोखि रिजाल्ट फैगोन बे समाव जोंहा गिनाय फैयो मानो होनोब्ला गोबां रिजाल्टफ्रा आदां गादां फैयो सोरबा मोजां लिरदोंबाबो फेल फैयो सोरबाया फेल जानाय लिरदोंब्लाबो पास जानानै फैयो खुनु फोथायनो हाया सोरबाया एग्जामखौ होआखै एग्जामखौनो होआखै जिथियानोखि एग्जाम फर्म फिलआपफोरखौ होना दोनबाय खिन्थु एग्जामखौ होआखै बिसोरो एग्जामखौ होआखैब्लाबो प्रेजेन्ट फैयो बेबायदि सिस्टेम जानानै फैयो बेनिखायनो सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट जाहाथे जि गावगाया लिरदो बे रिजाल्टखौ मोननो हानाय बायदि जि गावगाया लिरदो बे मार्कखौ मोननो हानाय बायदि जों बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदों सार बेखौबो एसे नोजोर खालामगोन आरो लोगोसे 3 पइन्टआ जाबाय जाहा क्लासनि गोबां क्लासफोरा आदां गादां जायो जाहा मालाबा जायो मालाबा जाया बेबायदि आरो स्टुडेन्टफोरा गोबां गोजान गोजाननिफ्राय खरसा खालामनानै थांनो गोनां जायो सोरनिबा बिमा बिफाया हाजिरा मावख्रुबनानै थांनो गोनां जायो आरो सोरबा स्टुडेन्टआथ' गावनो खामानि मावनानै थांनो गोनां जायो मोजां क्लासखौ मोनहैनो हाया बेनि थाखाय सारा अननानै बेखौबो एसे नोजोर खालामगोन आरो लोगोसे 4 पइन्टआनो जाबाय टिचारफोरनि प्रब्लेम जाहा टिचारफोरा पार्मानेन्ट टिचार गैया थांलाय फैलाय सोलाय सोल' जालाबाय थायो बेनिखायनो सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट जाहाथे बे टिचारफोराबो मोजां रेसपन्सिबिलिटि लानानै जोंखौ मोजाङै फोरोंनो हायो आरो लोगोसे पार्मानेन्ट टिचार जब होनानै जोंखौ मोजाङै फोरोंनो हायो आरो लोगोसे मानो होनोब्ला जोंनि थाखाय मानो आदां गादां जायो होनोब्ला जोंहा गोबां स्टुडेन्टफोरा बर' मिडियामाव फरायनानै थांनायफोर दोङो आरो बे बर' मिडियामाव थांनायफोरा इंलिश मिडियामाव जाहाथे बेयाव एक्सप्लेन खालामनाय जायो इंलिसाव जोङो फरायनो गोनां जायो मानि जाहोनाव होनब्ला जोंहा इंलिश बर' फरायनाय स्टुडेन्टफोरा गोबाङानो आन्दायनो गोनां जायो गोदान थांलाय फैलायबा कनफिउस जायो आरो बेनिखायनो सारनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट जाहाथे बेफोरखौ एसे नोजोर खालामदो आरो लोगोसे जोंनि गेजेराव मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसे मोजां लाइब्रेरिफोर जिखौ फरायोब्ला जोङो गावगायनि मेलेमखौ बारायनो हागोन गावगायनि गियानखौ जोङो बारायनो हागोन बेबायदि मोजां लाइब्रेरिफोरखौ होदो कलेजफोराव जोङो लाइब्रेरिफोरखौ नायोब्ला गोबां जेबायदि लाइब्रेरिफोरा बेबायदि मोजां लाइब्रेरिफोरखौ जोङो नुनो मोना जाहाथे कलेजफोराव होयोब्लाबो मोजां लाइब्रेरिफोरखौ होदो आरो लोगोसे हायोब्लाथ' बेबायदि एक्सट्राहै लाइब्रेरि बनायनाया मोजां
जे जायगायाव सिरिबाङै जोङो फरायनो हायो स्टाडि खालामनो हायो बेबायदि लाइब्रेरि जाहा खुलिना होनाया मोजां मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसे बेबायदि बेयाव जाहाथे मोजां मोजां बुकफोरखौ मोननो हानाय बायदि गोबाङा आं खौरां बुंनायखौ दुखु मोनदोंबो जानांगौ नंगौ जोंहा राइट्स दं आं स्टुडेन्ट हिसाबै आं बुंदों जोंहा जि प्रब्लेमफोर जादों बेखौ आङो जोंहा सारनिसिम फोरमायदों आरो जाहाथे सारा बेखौ सल्भ खालामगोन होननानै आं फोथायदों दुखु मोनदोंब्ला सोरबा दुखु मोनदोंब्ला अन्नानै निमाहा खालामगोन होननानै आसा थायो प्रमद बर' सार नोंथांमोननि सरकारा मोजां डिसिसन लादों जाहाथे स्टुडेन्टफोरनि सायाव गोबां बिदिनो फकास खालामदों आरो आं मिथिगौ नोंथांमोना गोबां मोजां खामानिफोरखौ मावदों जायखौ बुङोब्ला UPSC बेबायदि स्टुडेन्टफोरनो गोबां बिदि कर्स होबाय थादों गोबां खरसा खालामदों जोंनि स्टुडेन्टफोरनि लागै गोबां नोंथाङा सिन्था खालामदों नंगौ जोंनि स्टुडेन्टफोरखौ बेबायदि फकास होयोब्लासो फैबाय थानाय फिउचाराव जोंनि बड'लेण्डआ थारैनो जौगागोन आरो जोंनि बड'लेण्डआ थारैनो जोंनि आथिङाव गसंनो हानाय लामाखौ जोङो मोनगोन होननानै आं फोथायदों